इउटुबाव हगारलायबावो निउसाव हगारलायबावो लासिं सिंआ बोरै मामोन बिराद गिदिर मोनसे एसिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जे इउटुबाव हगारलायदो फेसबुकाव हगारलायदो बे थाया सोरनि बेलाय बे थायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिडिसिनो हरनाय बिडिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरनो होआब्लानो जों जेरै बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों। बाथ्राया सैथो दावराव देख्रेबसार बाथ्रा बुंनायखौ गासैबो संसारा नुजोबखाबाय गासैबो संसारानो खोनाजोबखाबाय। हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बराय हरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं आंबो दासान्दि मोजां दं। लोगोफोर दावराव देख्रेबसारा बुंदों बिटिसिनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनि थाखाय सफैनाय थाखा फैसाखौ लानानै बिसोरो खौथि थाखा फैसाखौ लानानै माखासे बिपिएफनि मैखोम दैदेनगिरिफ्रा माने फरेनाव बेरायहैदों दामि गारि लानानै गिदिंहैदों जाहैदों लोंहैदों थाखा फैसाखौ मिस इउस खालामदों दावराव देख्रेबसारनि मथेब्ला। बाथ्राया थारैनो नंगौबो। दावराव देख्रेबसारा बे बाथ्राखौ बुंदों खोब मोजां जादों आंनि फारसेनिफ्राय। मानोना गेजेर गेजेर बेफोरबायदिनो नंगुबै माने सैथो बाथ्राफोरखौ बुंनानै एसे मेगन गेवहोग्रा मानसिबो थानांगौ। दा जेरैहाय दावराव देख्रेबसारा बुंदों बिटिसिआव थानाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय फैनाय बेफोरबायदि थाखा फैसाफोरखौ लानानै बिसोरो खौथि थाखा फैसा लानानै बिसोरो फरेनाव थांदों जादों लोंदों बेरायदों दामि गारि लानानै गिदिंदों माने थाखा फैसाखौ गोरिब गुन्द्रानो होनो गोनां थाखा फैसाखौ मिस इउस खालामदों। बे थारैनो सैथो। दा एसे गोथौयै सिन्था खालामनानै नाय रायजो राजा नोंथांमोन। माने बिटिसिआव दिनैसिमबो ओरैबायदि गोरिब गुन्द्रा न'खरफोर दं ओरैबायदि बेमार आजारजों गोग्लैसोनाय सोरबा फरायनो थाखा फैसा होनो हायै गोबां दङ। दा बेबायदि फैसाखौ रंजा बाजा दामि गारि लानानै गारहैस्लाय दामि जानाय लोंनाय बायनानै हटेलफ्राव थानानै गिदिंनानै बेफोरबायदि मिस इउस खालामस्लाय जोंनि गोग्लैसोनाय जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो राननानै होयोब्ला बे बेसेबां गिदिर खामानि जागोन बेखौ गोबाङा गाज्रि मोननो हागौ। दा दावराव देख्रेबसारनि बुंनाय बाथ्राखौ आं बिराद मोजां मोनदों आरो बे बाथ्राया हयथ' एसेबाबो मेगन गेवहोगोन होननानै आङो आसा खालामदों। दा थांनाय बाराव मानि थाखाय इउपिपिएलआव गुस्लायलांजोबदोंमोन। हाग्रामा सारखौ रावबो गाज्रि मोना बयबो मोजां होननानै बाख्नायजोबो हाग्रामा सारखौ। नाथाय बिनि गाहायाव थानाय सेला बेलाफ्रा माखासे बिराद गोरोन्थि खामानि मावो। बेहायनो थांनाय बाराव माने रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै इउपिपिएलआव गुस्लायलांजोबदोंमोन। बेयो सैथो बाथ्रा। जोंबो नुबाय बांद्राय जाबायमोन। ओंखायनो खनसे जेननायाबो माने गियान होनाय खनसे जेनदों हामदोंबो होननानै मानसिफ्रा गोबां रायजो राजायानो बुंदों। मानोना बै समाव माने बे गोजौनिफ्रायथ' थिगैनो मावो नाथाय बे गाहायाव थानाय सेला बेलाफ्रानो एसे मानसिफोरखौ बेबायदि खामानि मावहोनानै माने गोसोआव गाज्रि मोनहोजोबदोंमोन। दा थांनाय बाराव इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनानै देरहाहोनानैबो हयथ' माबा मोनसे खमि थालांदों। इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनो गोसो गोजोननाय बा मोजां खामानि मावनो हायाखै। दा थिग बेबायदिखाय रायजो राजाया गासिबो बिपिएफ फारसे गुस्लायबोफिनजोबनानै दा बिपिएफ सरकारखौनो सरकार दानो हानाय अबस्थायाव लाबोफिनबाय बा देरहाहोफिनबाय। दा बे देरहानायाव जे खनसे देरहाफिननायावनो आरोबाव रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजायोब्ला आं खावलायदों माने जेखौ जों मोनदाङो बेखौ बुंदों। माने खनसे देरहाखांनायनि उनाव आरो नेक्स्ट बारनि थाखायसो सिन्था खालामनांगौ। बे नङा जे एबार जोङो पावाराव फैबाय थाखा फैसा जोंहा खौथि जों दांनो मोनसिगोन गोसोबायदि जोङो बाहायनो मोनसिगोन एबार जा सिन्था गैला होननानै रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानानै लायोब्ला आरोबाव बैबायदिनो थांनाय बाराव जेरै जादों बेबायदिनो जानोबो हागौ जाहैफिननोबो हागौ। बेनिखायनो आं दिनै जोंथ' सादारन मानसि जोंनि बुंनायाथ' जेबो बावा अब्लाबो
जोंनि गोसोआव जों सादारन मानसिब्लाबो जोंनि गोसोआव मा मोनदों मा बेरखांदों गोसोआ मा मोनदांदों बेखौ जोङो सावरायहरनो लुबैयो। दा जोंबोथ' आरोबाव मोनसे बाथ्रा आं बुंबावनोसै, जोंबोथ' माने BPF सरकार दाजेननाय समनिफ्रायनो दिनैसिम मोनसेबो गुबुन पार्टियाव माने दोरोदलाङालाबानो बे पार्टियावनो अरजाबनानै थांनाय बारावबो गोबाङा गुस्लायलांदोंबाबो जों गुस्लायलाङाखै, बे पार्टियावनो थानानै जोङो बे पार्टिखौनो सापर्ट खालामबोनाय। दा BTC सेक्रेटारियेट अफिसाव जों मानोबाफोर खामानि मावनो थाङोब्ला बेहाय BTC अफिसाव साख्रि मावनाय माखासे अफिसारफ्रा माने गोबांखौ आं गासिखौबो बुंजोबाखै, माने साफा सानै अफिसारफोर ओरैबायदि दं माने जों जे उदालगुरि तामुलपुर बाक्सायाव जोंनो BPFनि एक्टिभ वार्कार, अब्लाबो बिथांमोनहा जोंखौ बारा रेसपन्ड होनानै रायलाया। बहा सिनायजोबनो, रावबोथ' सिनायजोबा मानसिखौ, अब्लाबो जोंबोथ' माने बे अफिसाव थांनाया गासैबोथ' BPFनिनो वार्कार, नोंथांमोनहा बहा सिनायजोबनो, हाजार हाजार मानसिफोरखौ बहा सिनायजोबनो। बे नङा जे जों सिनायबाल' बियो BPFनि वार्कार, खिन्थु बेयाव फैनाय गोबाङानो BPF सापर्टार, BPFखौ सापर्ट खालामनानै देरहाहोनाय, खस्थ' खालामनानै देरहाहोनाय। अब्लाबो बे अफिसाव थाङोब्ला माब्लाबा बेबायदिनो सोरबा अफिसारफ्रा मोजां रेसपन्ड होनानै रायलाया, ना मोखांखौनो नायो ना माबा मोनसे खोथा रायलायोबा माने गुरुत्थ'खौनो होनानै रायलायो। दा बेबायदि बेलायाव गोबां रायजो राजाफ्रा एसे गोजाननिफ्राय थाङो, दुखु खस्थ' खालामनानै, थाखा फैसा खरसा खालामनानै, थेवब्लाबो बेयाव जनाय अफिसारफ्रा मोजां रेसपन्ड होनानै रायलायाब्ला बेयावनो गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननानै फैयो। दा आंबो थाङाखै नङा, आंबो खनसे खननै थांदों ओरैनो खामानियाव, नाथाय सासे सानै, गोबाङा नङा, गोबाङा बिराद मोजां रायलायो, खिन्थु सासे सानैया बेबायदि अफिसार दङ माने मोखांबो नाया, मोजां रेसपन्ड होनानैबो रायलाया। बेबायदि जुदि अफिसारफोरनि बेबहारा बा जोंनि BPF दोलोनि दैदेनगिरिफोरनि बेबहारफ्रा बेफोरबायदि जायोब्ला आरोबाव इयुनाव बैबायदि परिबेसानो फैफिननोबो हागौ। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि BPFनि वार्कार नोंथांमोनहा बेफोरबायदि रायजो राजाफोरखौ बेबायदि बेबहार खालामनो नाङा। आरो जेरैहाय दा दावराव देख्रेब सारा हयथ' मोजां नुनानैसो बिथाङा बाथ्राखौ बुंदों, आरो बिथाङा बुंनाय बाथ्राया बिराद मोजां जादों। आं दा बे बाथ्राखौनो बुंहरनो होननानै दिनै बे भिडिअखौ लाबोदों। रायजो राजा नोंथांमोन, आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा हो। बेनिफ्राय BPF सरकारनिसिम आं बेखौनो खावलायबावनाय, BPF दोलोनिसिम आं बेखौनो खावलायबावनाय, एबार फैफिनबाय, पावाराव फैफिननो हाबाय, देरहानो हाबाय, सरकारखौ जों दानो हाफिनबाय होननानै जाहाथे रायजो राजाजों गाज्रि मोनजानाय खामानि मावा, एबा रायजो राजानि थाखाय हानायसेबां मोजां खामानि मावनानै होयो, बेखौनो आङो नोंथांमोनखौ खावलायहरनानै आंनि बुंनायखौ आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।